तामुलपुराव बेसेन नाङै मेगन बेरामनि फाहामथाय होनाय हाबाफारि खुंदों। तामुलपुर जिल्लानि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव अडिटोरियाम हलाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनाय हाबाफारि। नर्थ ईस्ट फाउंडेशन फर सस्टेनेबल फ्यूचर्सनि बानजायनायाव श्री शंकरदेवा नेत्रालया गुवाहाटीनि फाहामथाय होगिरि बिथांमोनहा नुजाथि फैनानै तामुलपुराव बे बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनाय मावबादाखौ खुंफुङो आरो तामुलपुर विधानसभानि एमएलए जलेन दैमारिया बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आरो लोगोसेनो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा फाहामथाय लानो फैनाय रायजोफोरखौ नांगौ बायदियै मदद खालामो आरो तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगानि मेगनाव जेंना गोनां गोबां सुबुंफोरनो आरो बे बेसेन नाङै फाहामथाय होनाय हाबाफारियाव बाहागो लायो गोबां मेगनाव जेंना गोनां सुबुंफोरा। फ्री आई स्कैनिंग कैम्प बेवहाय अर्गेनाइज खालामनाय जादों। नर्थ ईस्ट फाउंडेशन आरो गुवाहाटी शंकरदेव नेत्रालयनि हेफाजाबाव आरो बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय फैदों मेडिकेल हेल्थ कैम्पनि थाखाय मेगनखौ नायजानो थाखाय बेवहाय फैदों। गोबां बैसो जानाय सुबुंफोर फैदों आरो बेखायनो दिनै गोबाङानो गुवाहाटीयाव थांनो हाया, नलबारी बा गुबुन गुबुन जायगायाव थांनो हाया। किन्तु दिनै तामुलपुराव नर्थ ईस्ट फाउंडेशननि जि नाजानायाव बेवहाय जि हेल्थ कैम्प बे हेल्थ कैम्पआव बाहागो लानो हानायनि थाखाय बाहागो लाफैदों गोबाङानो। बेनि थाखाय जों साबायखर बावदों नर्थ ईस्ट फाउंडेशनखौ आरो रायजो राजा बयखौबो मोजाङै बेवहाय नुजाथि फैनायनि थाखाय जोंनिफ्राय जोङो साबायखर बावदों। गुवाहाटी शंकरदेव नेत्रालयनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों जायफोरानोखि मेगननि बेराम दङ। नर्थ ईस्ट फाउंडेशन फर सस्टेनेबल फ्यूचर उद्योगत और गुवाहाटी शंकरदेव नेत्रालयर सहयोगत এটা চকু পৰীক্ষা শিবিৰ কৰা হৈছে। উদ্দেশ্য ধৰক আমি গম পাওঁ যে এটা বয়সৰ পিছত যেতিয়া আমাৰ এটা 50 বছৰ বা 60 বছৰ হয় আমি মানুহ নামানো কিন্তু চকুৰ অলপ কিছু এটা সমস্যা দেখা যায়। আজি আমাৰ উদ্দেশ্য যে তেওঁলোকে সাধাৰণ প্ৰথমতে যিখিনি ধৰক পৰীক্ষা কৰিব পাৰি তাৰ পিছত পৰৱৰ্তী সময়ত যে তেওঁলোকক ধৰক কিবা আৰু সাৰ্জাৰী বা এনেকুৱা ট্ৰিটমেণ্টৰ প্ৰয়োজন তাৰ তেওঁলোকক পৰামৰ্শ দিয়া হৈছে। ইয়াৰ কাৰণে ধৰক যদি আজি আমাৰ যিসকল ইয়াত আহিছে পেচেণ্ট যিসকল আহিছে তেওঁলোকৰ যিসকলৰ কাৰণে ট্ৰিটমেণ্টৰ প্ৰয়োজন আছে আমাৰ যিটো নৰ্থ ইষ্ট ফাউণ্ডেশ্যন ফৰ আমাৰ ছাষ্টেইনেবল ফিউচাৰ্ছ আছে আমি এটা কি কৰিব পাৰোঁ যে একেলগে ইয়াৰ পৰা তেওঁলোকক এদিনত 25 জনকৈ ৰোগীক ইয়াৰ পৰা গুৱাহাটীলৈ লৈ যাব পাৰি আৰু তেওঁলোকৰ ক্ষেত্ৰত কোনো পেচেণ্টে টকা পইচা দিব নালাগে। তেওঁলোকৰ যিখিনি ধৰক অস্ত্ৰোপচাৰ হয় সেইখিনি হ'ব আৰু তাৰপিছত পৰৱৰ্তী সময়তো আমি চেষ্টা কৰিম যিখিনি সহায় সহযোগিতা কৰিব পৰা আছে এইখিনি কৰা আমাৰ উদ্দেশ্য। মূলতে আমি বহুতে ধৰক আমি গম নাপাওঁ।